एलायन्सनि खोथा दासिम जेबो फाइनालबो जायाखै आरो सावरायबाय थानायबो बिदि जायाखै खिन्थु जों दिनैनि पजिशनाव जोङो हारसिङैबाबो बिसायख'थिखौ गेलेनायनि थाखाय जोङो थियारि जानानै फैबाय थानाय आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जानाय खामानिया सोलिगासिनो दं। इउपिपिएल दोलो हिसाबैथ' जोङो खामानि मावगासिनो दङ। जोंनिफ्राय जि हाइकामान्ड दङ हाइकामान्डनि बिथोन आरो हाइकामान्डनि थांखि बायदियै बिटिआरआव थानाय दा मोनजिबा बिधान सभा समस्तियाव एमएलए बिजाथि फसंनो थाखाय जि ग्रासरुटनिफ्राय जिखिनि खामानि मावनांगौ आरो माखासे अर्गानाइज खालामनांगौ बेखिनि खामानिया सोलिगासिनो दङ। आरो फंसे खोथायै बुङोब्ला जोङो फैबाय थानाय आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जानाय खामानिया सोलिगासिनो दं। एलायन्सनि खोथा दासिम जेबो फाइनालबो जायाखै आरो सावरायबाय थानायबो बिदि जायाखै खिन्थु जों दिनैनि पजिशनाव जोङो हारसिङैबाबो बिसायख'थिखौ गेलेनायनि थाखाय जोङो थियारि जानानै दं। बिदि खोथा